हेल' लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन फेरेंगानि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। फेरेंगाया उइथिन 17 इयार्सआव बिपि एबा दंफां दानै दानै फाननानै जुवा गेलेयो थास गेलेयो होननानै फेरेंगाया बुंदों। दिनै फेरेंगाया लाजिनांगौ सासे बिटिसिनि इएम जालायनानै बेबायदि खोथा बुंनो लाजिनांगौ। मेनारलेस सासे इएम बियो बिटिसिनि। दिनै फेरेंगाया मानो लाजिनांगौ बिनि काहानिखौबो आं खोन्थागोन। फेरेंगाया नै दाखालिसो बुंदोंमोन जेब्ला बै मोनसे हाग्रायाव जाहारबारि सिंजायनि हाग्रायाव सासे गोरिब दुखिया सुबुङा साइकेलजों बन लायदोंमोन। बे बन लायनायखौनो फेरेंगाया फेक इनकाउन्टार खालामदों। खर'खौनो होदों गावफ्लंजोबदों मेलेम गलायनाय। बे टाइमाव फेरेंगाया बुंदोंमोन एनजिअ आंनाव गैया। माबायदि एनजिअ बेलाय व्हाट इज एनजिअ आइ डोन्ट नो होनलायलायदोंमोन फेरेंगाया। दिनै फैयै फैनानै माब्रै एनजिअ ओंखारगो फेरेंगा? नों जि बुंदोंमोन आंनाव बेबायदि एनजिअ गैया होननानै बेबायदि एनजिअ आफाद आंनाव जेबो गैया होननानै फेरेंगाया बुंदोंमोन। नाथाय फेरेंगानि सामसाफ्रा फेरेंगानि सापर्टार्सफ्रा फेरेंगाजों दानानै होजानाय एनजिअआव जायफोर खामानि मावग्रा सार्भिस प्रभाइडार बिथांमोना खुद बुंनानै लाबाय फेरेंगानि एनजिअआव जों खामानि मावो। फेरेंगाया जेरैबायदि पारमिसन होयो जेरैबायदि खामानि मावनो आदेश होयो जों बेबायदिनो खामानिखौ जों मावनो गोनां जायो होननानै बिथांमोना बुंनानै लादों। बे ट्रेक्टरजों लाबोनाय जि दंफां गिदिर गिदिर गलाय लाबोनाय बे गासिबो फेरेंगायानो थिनजोबनाय। फेरेंगायानो मानसि हरनानै हाफाय होयो हन्डा मेसिनजों हाग्रायाव हाफायखांनानै दंफांखौ हाब्रु फुनलानानै दोनबोयो। ओमफ्राय बाव जायफोर बिथांमोना माने दंफांनि बेफार फालांगि खालामो बिथांमोनखौ फाथायहरो दंफां लायनो हाग्रायाव लायनानै फाथायहरनानै जेला लाबोगोन फेरेंगाया बिसोरखौ हमफ्लागोन। हमनानै ओमफ्राय फेरेंगाया गावनि मानसिफोरखौ एनजिअनि मानसिफोरखौ दैथायहरनानै बेखौनो हमफ्लागोन। हमफ्लानानै फेरेंगाया बे दंफांखौ लाबोगोन आरो बेखौ फानगोन। दिनै जुदि नोंथाङा सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जुदि इएमब्ला साइकेल सानफ्रामबो एभ्रिडे बबेनिफ्राय बाथाम सौफैबाय थायो बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो। 17 बोसोराव बिपि एबा जुवा गेलेनो दंफांखौ दानफायजोबनानै फानदों होननानै बुंदों फेरेंगाया। दिनै नोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जालायलायनानै मानोथो बेबायदि एनजिअ दानानै नंखाय बाखाय गोरिब गुन्द्रा सुबुंफोरखौ इनाय अनागारि मानोथो बेबायदि फेक इनकाउन्टार खालामनाय मानोथो बेबायदि खालामखो? माबा मोनसे बेफार फालांगि खालामनानै जानो सुबिदा होदो ना मानो सुबिदा होनो हायाखै? इसिबां गिदिर पावारफुल एकर्ड खालामनानै लाबोबाय बयबो साख्रि मोनगोन बयबो न'खर साख्रि मोनगोन होननानै बुंबाय। नाथाय बोसोरसेयाबो थांबाय बोसोरनैयाबो थांबाय बोसोरथामाबो थांबाय दिनैसिम जेबो गैया। बिथांमोना जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन दिनैसिमबो टिल टुडे बिथांमोना मावनानै होनो हायाखै। जानला मानला आननेसेसारि खोथासो बिथांमोना बुंलागासिनो दङ। माने बोरै गावस्रा दायखौ बारग'नो हायो बिनि थाखाय। बिपि एबा मोजां नङा जाख्ल'जोब्बाय होननानै नोंसोरो बुंबाय गोदोनिफ्रायनो सोलायनाय नांगौ जोंनो परिबर्तन नांगौ होननानै। दिनै पावार नांगौ पावार मोनबाय फेरेंगा रायजो राजानि उन्नयननि खामानि मावदो। बेफार फालांगि खालामनानै जानो गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो हरदो। बे मावरिया खावरिया दंफां दाननानै जाग्रा दुखुथिया सुबुंफोरनो साख्रि होदो। होनबानोथ' बिथांमोना दंफां दाननाय नङाना मानोथो साख्रि होनो हायाखै? दिनै बिथांमोना दंफां दाननानै बन दाननानै साइकेलजों लायनानै फाननानै माइरं सेरसे सेरनै बायनानै संसार जागासिनो दं जिउ खुंगासिनो दं। नाथाय बिटिआर सुक्ति जानानै गोबां जौगानाय फैसिगोन रायजोफ्रा आरो बेफोरबायदि बन दाननांगौनि गोनांथि गैला जुमाय संनांगौनि गोनांथि गैला होननानै बुंदों। दिनै मा जाखो? मानोथो बेबायदि बुङामोन? मावनो हायाब्ला गिदिर लेक्सार होनानै जेबो लाब गैया लाजिनांगौ। दिनैनि दिनाव फेरेंगाया गावनो थिनहरो गावनो हाफाय होयो एनजिअनि मानसिफोरखौ थिननानै माने माखासे खामानि मावग्रा मानसिफोरखौ हन्डा मेसिन लानानै हाग्रानि दंफांखौ फेरेंगाया हाफाय होयो। सिदा खोथा। ओमफ्राय बुंनोसै आबहावानि खोथा रायलायनोसै। आबहावाखौ संरैखा खालामनो थाखायसो जों एनजिअखौ दानानै होदों सार्भिस प्रभाइडारफोरखौ होननानै बुंदों। अके नो प्रब्लेम। इनभाइरनमेन्टखौ
प्रटेक्शन खालामनांगौनि थाखाय आरो जों मालाबाबो डिफरेस्टेसन हाग्रा दाननाय बा माबा मोनसे खामानि मावनायखौ बिफां लाइफां दाननायखौ जों मालाबाबो गनाया होननानै बिथांमोना बुंदों। दिनै ट्रेक्टर खि ट्रेक्टर गारि खि गारि दिनै दंफां लाबोदों गलाय सोरबा पाब्लिकनाव बेबायदि खेमथा बेबायदि दम दं नामा हाग्रानिफ्राय दंफां हाफायनानै लाबोनानै ट्रेक्टरजों लाबोनानै सोरनाव पावार दं? सरकारनि मानसि एनजिअनि मानसि नङाब्ला राव बेथायाबो बेबायदि दंफां हाफायनानै लामाजों ट्रेक्टरजों लाबोनो हाया। रायजोफ्रा जेरैबायदि बुंदों आरो रायजोफोरखौ दिनै बिथांमोना धमखि होनानै माने पावार दङना दम होनानै जेरैखि हाया मानो दिनै पलिसि खालामनानै जानला मानला खोथा बुंनानै पाब्लिकखौ थगायनो नाजादों। पाब्लिकआ नुखानाय सिदा खोथा बाव खुनु पाब्लिकआ हाग्रायाव थांनानै दंफां हानो हाया। मानो हाया बिनि जाहोनखौबो आं खोन्थागोन। साइकेलजों बन लायबानो दंफां खावदों होननानै गावथारोब्ला बाव सोर लायगोन? सोर पाब्लिकआ दंफां हाफायगोन हन्डा मेसिनजों? बे खोथा नामा मोनसे? रावबो बाव थैनो बाव दंफां हाफायनो थाङा। फेरेंगा नोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे जाय खामानि मावो बिथांमोनासो हन्डा मेसिनजों दंफांखौ हाहैयो। राव गरिब सुबुङाबो बाव थाङा थैनो मोनथिखाबाय गिखाबाय। दंफां लायनो थांबानो गावथारो खर'आव गावो गावथारो गावफ्लंजोबो। मेलेम गलायनाय गावदों नै दाखालिसो बारा गोबाव जायाखै। बिटिआर सुक्ति जानानै बेबायदि आरो फेक इनकाउन्टार जाला। जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव बेबायदि ब्लाड सेट जाला होननानै बिथाङा बुंदोंमोन। नोंनि ब्लाड सेट जायि बेफोरबायदि फेक इनकाउन्टार जाला होननानै बुंनाय खोथाफ्रा बबाव थांखो? आसलथे नोंथाङा सासे थगायसुला नाम्बार 1 लायार बर' हारिनि सिमांखौ डेस्ट्रय खालामग्रा नों सासे गुनजेट। लाजिनांगौ फेरेंगा बुजिबाय? नोंथाङा जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन खामानिखौ मावनो हायाबा सिरि था। नोंथांमोनाथ' जानोसो फैखादों जा। फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जालायनानै बेफोरबायदि गोदाव सोराव खोथा बुंनानै जेबो लाब गैया। फेरेंगाया दंफां गारि हमबाथाय अपसनेलाव फानो रायजोफोर। जुदि फेरेंगाया दंफां लायनाय एबा दंफां फाननायखौ हमथानो दम दङब्ला एबा गोसो दङब्ला बे साइकेलखि साइकेल दंफां हानानै लाबोनाया बबेनिफ्राय सफैयो? फेरेंगा इउपिपिएलनि सापर्टारानो दिनैनि दिनाव दंफां बिजनेस मावनानै दंगासिनो दं। बे सिदा खोथा। दिनै इउपिपिएलनि सरकार थानाय समाव फेरेंगा बायदि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम थालायलायनाय दिनाव टाइमाव रावबो बिपिएफनि सापर्टार्सफ्रा बाव दंफांबो खावनोबो हाया थांनोबो हाया। जै दंफां लायनो थांबाय खावनो थांबाय मानजि जाखागोन। सिदा खोथा। ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जाखाबाय बयबो कनसियास जाबाय। रावबो दंफां खावला। बे गासिबो फेरेंगानि बानायनाय बे डायलगसो बियो माने 17 बोसोरनि खोथा बुङो। नै दा कालि फुजा सफैनायखाय बिपिएफनि मानसियासो दंफांखौ खावदों जाहैदों ट्रेक्टरजों। बे हमजानाया दाखालि रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव जि ट्रेक्टरजों लाबोनाय दंफां गारियाव हमजादों। जुवा गेलेनो तास गेलेनो दिवालि फैनायखाय बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ थिनानै बिपिएफनि मानसिफ्रा दंफांखौ खावनानै लाबोनानै फाननो नागिरदोंमोन जाहैदों। फेरेंगानि डायलग बियो। नायदो होमबा साननानै नायदो रायजो माबायदि खोथा बुङो। दिनै फेरेंगाया गाव साख्रि होनो हायाखै। दिनै एनजिअ दानानै होनानै बेफोरबायदि मानसि बुनाय दाख्लैबो नै बेंटलाव गाव होदों। बेफोरबायदि नंखाय बाखाय इनाय अनागारि खालामनाया फेरेंगानि दिनाव जादों। इउपिपिएल सरकारनि दिनाव जादों। दिनै परिबर्तना बेनो नामा फेरेंगा? दिस इज कल परिबर्तन। बेनो नामा नोंसिनि परिबर्तना? लाजिनांगौ। दिनै नोंथाङा दंदोंब्ला बे एनजिअखौ बेन खालामनानै रायजो राजाफोरनो साख्रि हो। दरखार गैया। बुजिबाय? जुदि एनजिअ दानानै होमारदोंब्ला एनजिअआ दङब्ला हाग्रा ओनसोलखौ अरनबारिखौ रैखाथि होनो थाखाय जुदि एनजिअ आफाद जुदि दानानै होदोंब्ला बबे जायगायावथो दंमोन बिसोरलाय? बिदि पाब्लिकफ्रा दंफां खावनो हालायलायनाय। नोंसिनि इसिबां पावारफुल एनजिअफ्रा दिनै जुदि बाव सिकिउरिटि हिसाबै जुदि बाव नायदोंमोनब्ला माब्रै बिफां लाइफां दंफांफोरखौ मारै दानफायनो हाखो? हन्डा मेसिनजों हानानै बोरै ट्रेक्टराव बोरै लड खालामनानै माब्रै लाबोनो हाखो? आसरित खोथा। होमबा साननानै नायदो रायजोफ्रा। बेखार खोथा बुंनानै जेबो लाब गैया। फेरेंगाया गाव थाखा फैसा होनो हायिखाय
जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन बेफोरबायदि खोथा होनानै साक्सेसफुलि एबा फुलफिलमेन्ट खालामनो हायैनि थाखाय दिनै फेरेंगाया बेफोरबायदि एनजिअ दानानै होनानै दंफां फाननानै जानो फेरेंगाया खाबु होदों। बेफोरबायदि अपरचुनिटिसखौ फेरेंगाया होदों रायजो राजाफोर। फेरेंगानि पारमिसन मोनाब्ला उइदाउट पारमिसन रावबो हाग्रायाव हाबनो हाया, रावबो दंफां हाहैनो हाया। बाव थैनो थांनो सोरबा, बाव दंफां हाहैनानै फेक इनकाउन्टार खालामजानो रायजोफ्रा बेखौ बयबो बुजिखाबाय। इनाय उना गारियो, गावखायो, बुख्रुबखायो, आथिं थाइथिं सिफायजोबो होननानै रायजोफ्रा मोनथिखागौ। बाव रावबो पाब्लिकआ दंफां खावा। फेरेंगानि एनजिअनि मानसियानो दालालि खालामनानै आरो फेरेंगाया थिननानै दिनै बेफोरबायदि दंफाङा साप्लाइ जागासिनो दङ। दंफांखि दंफां, ट्रेक्टरखि ट्रेक्टर। लाजिनांगौ फेरेंगा, नोंथाङा दिनै ख्रिस्टमासबो सफैगासिनो दङ। फैसाथ' होनो हायाना फेरेंगाया, गाननाय जोमनाय जानाय लोंनायनि गोनांथि जादों। ओंखायनो एनजिअनि माखासे दैदेनगिरिफोर एबा माखासे खामानि मावग्राफोरखौ फेरेंगाया बेबायदि पारमिसन होनानै बेफोरखौनो फाननानै दंफां लाइफां हमजानाय जि गारि दंफां लाबोनाय लानानै माखासे पलिसि खालामनानै बेफोरखौ अपसनेलाव फाननानै फेरेंगाया फैसा थाखा हरो। गावनि पकेटनिफ्राय थाइसेबो गखाया, बे सिदा खोथा। दिनैनि दिनाव जुदि दंब्ला फेरेंगा साइकेलजों लाबोनाय बाथामफोरा बबेनिफ्राय सफैयो बिनि फिननायखौ हो। गिदिर गिदिर बाथाम लालि दंफाङा बबेनिफ्राय सफैयो? सिदा खोथा, बे खोथाखौ बुं। रावखौबो बुरबक दा सान, बुजिबाय? पावार लानानै रावखौबो दा सिखि, बे सिदा खोथा। रावबो गिया। दिनैनि दिनाव रावबो आलु गैला। सोरखौ थगायनो फेरेंगा? बबेनिफ्राय सफैदों दंफाङालाय? इसिबां नोंसोरो एनजिअ दानानै स्ट्रंलि खामानि मावदोंब्ला हाग्रा बिफानखौ एबा हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनो थाखाय एनजिअ दानानै होबाय। संरैखा खालामनो थाखाय माब्रैथो हाग्रायाव हाबनो हाबावखो? मा खबजांथो मावगासिनो बिसोरलाय एनजिअ थाग्राफ्रा? ओरैनो फिसिदों नामा नों बिदिब्ला? मा खि मोनजानायनिथो एनजिअ दानानै होखो नोंलाय? हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनो थाखायनो, प्रटेकसन होनो थाखायनो एनजिअ आफादखौ दानानै होदों। माब्रै बिफां खावनो हायो? होमबा साननानै नायदो रायजो राजाफ्रा, माब्रै हाग्रायाव थांनानै बे गोरिब गुन्द्राफ्रा बोरै दंफां हाहैनो हायो? बेखार खोथा। फेरेंगानि मानसि, फेरेंगायानो थिननाय, फेरेंगाया हाफाय होयो। हाफायखांनानै हाब्रु फुनलानानै दंफां गोजाम बायदि खालामनानै गारबोनानै सप्तासे सप्तानैनि उनाव फेरेंगाया मालखौ हाग्रानिफ्राय लायहोयो। एसे सिरियास जायोब्ला मेटारा हमफ्लागोन फेरेंगाया, बेबायदि टाइपनि। ओमफ्राय स्रोद हमनानै लाबोनानै बेखौ अपसनाव फानगोन, ओमफ्राय गावनो बायगोन फेरेंगाया। सोरनिबा मिलाव दाम खमाव फानहरसैब्रा। रायजोफोर बेबायदि फेरेंगानि बेबहार, मेन्टेलिटिया। 17 बोसोरनि खोथाखौ बुंनानै जेबो लाब गैया। दिनै 34 इयार्स इन्डिबियान नांदों होनना बुंदों नों बायदि सासे एमएससि पास मानसिया फेरेंगा। जेनेरेल एमनेस्टिनि खोथा बुजियि, इन्डिबिनि हाइनास आरो नन हाइनासनि खोथा बुजियि मानसियानो दिनै लेक्सार होनो फैयो। एग्जामपुला बाब बिपिएफनि मानसिफ्रा खांख्राय जाहैदों। फेरेंगाया सासे लेवार्ड मानसि, थार्ड क्लास बागथाबलाबायग्रा सासे ब्लाड साकार इनसेक्ट बियो। एम्फौ, जेबो नलेज गैया बेनाव। बिनि मेन्टेलिटिया जेबो खामानि गैया। ब्रेननि जि नार्भ, जि रोदा दं, बे डेमेज जाबाय। ग्रेजुवेलि फैयै फैयै फैनानै जाबावगोन। आरो फेरेंगाया ओरैबायदि उइकनेस जाखाबाय, आं जेनखासिगोन बेखौ फेरेंगाया मोनथिखागौ। अभियासलि जेनखागोन, बे सिदा खोथाखा। ओंखायनो फेरेंगाया दिनै आवदाल बावदाल आननेसेसारि खोथा बुङो। ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जा। इउपिपिएल सरकारनि दिनाव रावबो बेफोरबायदि सुबिदाखौ मोननाय नङा। बे सिदा खोथा। बिथांमोना बखियो। बिपिएफनि समाव जौ लोङो, दालाल खालामो, गुन्दागिरि खालामो, माबा माबि खालामो होनना बुङो। दिनै इउपिपिएलआ दादागिरि, गुन्दा राजगिरि सालायगासिनो दं। जानला मानला नंखाय दाय फान्दायनानै फेक इनकाउन्टार खालामहोनाय, सोरखौबा केस होनाय। सानबेसे पावार लानानै फेरेंगा? 2 बोसोरल'सै। सिदा खोथा गोसोआव लाखा। मोनफ्रामबो खोथानि थाखाय रिएक्सन, अपोजिट रिएक्सन जायो फेरेंगा, बेखौ गोसोआव लाखा। रिएक्सन होननाय खोथाखौ नोंथाङा बुजिया नामा? फेरेंगा निउटननि ल' बियो, सार आइजाक निउटननि ल' बियो, गोसोआव ला। 2 बोसोरल'सै।
आफ्टार 2 इयार्सनि उनाव फैब्ला 0-0-21 था 21 था 0 मोनगोन बे सिदा खोथा आं बुंनाय नङा सिदा खोथा लाजिनांगौ फेरेंगा